जोंखौ मदद होनो थाखाय बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे बिहारनिफ्राय आलादा रायजो बिग्रा मिथिला स्टुडेन्टस दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। खुलुमबाय रायजोफोर। आंनि गोदान भिडिअ, आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। आं दा नै दुब्लि बारिजोंसो दंफैयो। बैयाव मोनसे मिथिं जादोंमोन आरोखि, बे मिथिङाव थांदोंमोन। आं दा न'आव थांनो थांगासिनो दं। दा बाद होनानै नै दा 25, 26, 27 बे मार्चनि गेजेरावनो बनसु फरायसा आफादनि मोनसे एनुवेल कनफारेन्स हथात मिथिं लादों आरोखि। बे मिथिङाव गोबां बनसु फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मन्जिल जे सारा, बियो जे बे प्रग्रामनि गेजेरजों सोर सोर फैगोन बेखौ डिक्लियार फोरमायदों आरो मा मा जोंनि बर'नि थाखाय, बर' हारिनि थाखाय मुभमेन्ट खालामफिनसिगोन नामा बा माबे माबेयाव जोङो बर'आ दासिमावबो मोनफुङाखै, भिडिअखौ नायनानै लाग्रो। बर' माहारियारि फरायसा आफादनि फैगौ 25, 26 आरो 27 दिनावहाय जानो थांगोन जिथु बर' माहारियारि फरायसा आफादनि थार्ड एनुवेल कनफारेन्स आरो बेजों लोगोसे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभ, बे हाबाफारिखौ लानायनि सायावहाय आं दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो फंनैसो नोंथांमोननिसिम मिथिसार होनाय बे हाबाफारिखौ लादों। दा जोंहा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जिहेथु थांनाय समावहाय जों जि बिबुंथि होदोंमोन प्रेस मिटनि गेजेरजों, दा बेयावहाय जोंहा 14, 15 आरो 16 थारिखआव जोंहा जोंनि बे थामथि एनुवेल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ खुंनांगौ जोंहा दंमोन। नाथाय बेयावहाय जोंनि नैबे मानगोनां अमित शाह बिथाङा जिहेथु 16 थारिख मार्चआवहाय जिथु एबसुनि कनफारेन्सआव बिथाङा फैनांगौ, बेवहाय जोंना चिरां डिस्ट्रिक्टनि मानगोनां एसपि बिथाङा जोंखौ हांख्रायदों, जिहेथु law and order situation, security रिजननि थाखाय नोंथांमोनहा एसे अन्नानै फासयदो होननायाव जों बे हाबाफारिखौ जों फासयनानै नैबे दानि थिनाय 25, 26, 27 थारिखआव जों लानो गोनां जादों। आरो बेराफारसेथिं जोंहा हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारनि जिथु एग्जाम, बे एग्जामा दिनै जोबाखैमोन। बिनि थाखायनो बिथांमोनहाबो जोंखौ हांख्रायदों। बिनि थाखायनो जों बे प्रग्रामखौ फासयनांगौ जानानै फैदों। दा जोंहा गुबैयै फैबाय थानाय 25 आरो 26, 27 थारिखआवहाय हाबाफारि बादियै जोंनि बनसुनि थार्ड एनुवेल कनफारेन्सखौ खुंनाय जागोन आरो बेजों लोगोसे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ खुंनाय जागोन। आरो बे हाबाफारियावहाय जोंहा 25नि 25 थारिखनि मोनायावहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि एक्जिकिउटिभ मिटिं जागोन आरो बिनि नेक्स्ट दिना बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनाय जागोन। आरो बेजों लोगोसे लोगो लोगो जोंहा गोबां ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार्सफोर एबा ट्राइबेल लिडार्सफोर बिथांमोननि गेजेराव जोंहा मोनसे सेमिनार जागोन। थांखिया बेनो, जिहेथु जोङो सारा नर्थ इस्टनि मोनफ्रोमबो स्टेटनि जिथु ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार बिथांमोन, जेरै जोंहा मिज'रामनि मिज' जिल्ला पल आरो दिनै मणिपुरनि जमि स्टुडेन्टस फेडारेसन आरो फाइटे स्टुडेन्टस बिथांमोना फैगोन। आरो बेजों लोगोसे मेघालयानिफ्राय गार' स्टुडेन्टस लिडार्सफोर, खासि स्टुडेन्टस लिडार्सफोर आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय जोंहा अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियन आरो निसि स्टुडेन्टस इउनियननि लिडार्स बिथांमोन फैगोन। आरो नागालेण्डनिफ्राय नागा स्टुडेन्टसनि लिडार्स बिथांमोना फैगोन। आरो जोंनि आसामनिफ्राय गोबां स्टुडेन्टस लिडार्सफोर, जेरै डिमासा, कार्बि, मिसिं, दिउरि, सनवाल कसारि, मेस कसारि, टिवा स्टुडेन्टस लिडार्सफोर, हाजं, दिउरि गासैबो नेता बिथांमोना दिनै फैनानै नैबे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभआव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसन बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो बे हाबाफारियाव। बाहागो लागोन आरो जयैनो जों फिरफिलाखौ उरायहोनानै फैबाय थानाय समावहाय जोंनि ट्राइबेलनि इसुनि सायाव जों जयैनो आवाज होनायनि जि मोनसे जोंनि थांखि, बे थांखिखौ जाफुंनायनि सायाव जों लादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि इसुआ जानो हागौ दिनै सोरबा नागा, कार्बि, सोरबा गार', सोरबा खासि, सोरबा मिज', सोरबा नागा बिथांमोना आलादा रायजो मोनदों, नाथाय बिथांमोननि समायसा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनाबो गोबां समायसा दङ। आरो जोंनि नर्थ इस्टआवहाय जिहेथु जोंहा 10था सिक्स सिडुल काउन्सिलनि समायसाफोर दं, जिहेथु बेयाव ट्राइबेल स्टेट्सनि लिडार्स बिथांमोनाबो बाहागो लागोन। दा बेवहाय जों गोबां जेंना आरो जेंसिनि सायाव जों सावरायगोन, जाहाथे जों इउनाइटेड फ्रन्ट जानानै जों खौसेयैनो जोंनि ट्राइबेलनि इसु आरो जोंनि बर'नि इसु, जिहेथु बिथांमोनाबो जोंनि सायाव सलिडारिटि होनो हायो जे फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा आलादा रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट, जि स्ट्रेटेजि, बेखौ लांनायाव बिथांमोनाबो जोंजों थांफानानै बिथांमोनाबो जोंनि इसुनि सायाव जोंजों मदद होनो हायो। नै बे पलिसिखौ लानानै जों नैबे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जों बानायनाय जादों। आरो बेयो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। थांनाय समफ्रावहाय जिथु बर'नि मुभमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोना जि गुबुन स्टुडेन्टस नेता बिथांमोनखौ लायाखैमोन, जेरै जोंनि इनक्लुसिभ जि पलिसि, बे पलिसिखौ जोङो दिनै लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोङो आलासि हिसाबै 27आवहाय जोंहा चिफ गेस्ट हिसाबै मानगोनां कनरेड सांमा बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा आलासि हिसाबै त्रिपुरानि मानगोनां राजा बिथां बिक्रम प्रदत मानिक्य देबबर्मा बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा भारतनि जिथु एमपि लकसभानि मानगोनां राजकुमार राउत, जाय बिथाङा भिल प्रदेश बिनायनि लाहाथार बिथाङा दिनै भिल प्रदेशनि थाखाय खामानि मावदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोननिनो भिल प्रदेश बिग्रानि दिनै मध्य प्रदेशनि सासे एमएलए बिथाङाबो गावजों लोगोसे बिथांजों लोगोसे फैफागोन। बिथांमोना जोंनि बर'नि इसुनि सायाव, जिथु आलादा रायजो सोरजिनायनि सायाव बिथांमोना 100% कअपारेसन दङ आरो बिथांमोना जोंखौ मदद होनो थाखाय बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे बिहारनिफ्राय आलादा रायजो बिग्रा मिथिला स्टुडेन्टस दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बर'फोरनि जे सोमावसारनाय, आलादा रायजो सोमावसारनायाव जगदान होगोन होननानै बिथांमोना गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सायावहाय खावलायनाय दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बे आसामनिनो ट्राइबेल्स नेता बिथांमोन, जेरै बारग' जोंना रिटायार्ड प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि आरो बारग' क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिसनार जन इंथि खाथार बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट, ससियेल वार्कार आरो ट्राइबेल एक्टिभिस्ट मानगोनां राजु देउरि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बे हाबाफारियाव मैखोम भाबै बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बे बर'फोरनि माखासे दैदेनगिरि, बुद्धिजिबि आरो इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोनाबो दिनै बाहागो लाफैगोन, जेरै मानगोनां पद्मश्री डक्टर मंगल सिं हाजवारि, मानगोनां जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि वर्किं प्रेसिडेन्ट डक्टर दिननाथ बसुमतारी आरो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मानगोनां गाहाय नेहाथारि बारग' बिइअ मानगोनां अमर सिं ब्रह्म सार बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां बारग' आइआरएस, दानि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां आफादगिरि जनकलाल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे मानगोनां जोंना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां वर्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बिदिजों आरो बेजों लोगोसे गोबां आफादफोरनि नेता दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैदों, मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जिहेथु बे हाबाफारिया जोंनि बर'फोरनि थाखाय फार्स्ट ट्राइबेल कनक्लेभआ दिनै मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। आरो बेयावहायनो जिहेथु बनसुनि जे मुभमेन्ट आरो बर' हारिनि आलादा थानाय आरो जे आद्रा थानाय सिमां, आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखिखौ जों बेयावनो जोङो गोख्रों भाबै जोङो मास मुभमेन्टनि जि स्ट्रेटेजि आरो पलिसिखौ जों लालांगोन। आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि मदद आरो सहायखौ बिथांमोना जोंनि गेजेराव नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना कमिटमेन्ट होलांगोन। दा बे हाबाफारियाव नोंथांमोनखौनो आं खावलायदों, जाहाथे नोंथांमोना फैनानै लोब लोब बाहागो लाफैनो हायो। आरो नोंथांमोनानो दिनै बिथांमोननिफ्राय जिहेथु जोंनि आलादा रायजो सोरजिनाय, जिहेथु ब्रैथि खलबनि जि बर'नि आन्दलन, बे आन्दलनखौ जाय बर' माहारि फरायसा आफादा दैदेननायनि जि थांखि लादों, बे थांखियाव नोंथांमोनाबो फैनानै जारिमिनारि मोनसे मिथिनाय आरो मोनसे बुंनो हानाय आरो दिनै नोंथांमोनाबो बेखौ उइटनेस खालामनो हानायनि जि खाबु आरो सुबिदाखौ मोनगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं गुरैयैनो खर' गंग्लायनानै आफादनि जानानै जाहाथे नोंथांमोना फैनानै नैबे ब्रैथि बर' हारिनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट, जि पलिसि, जि जारिमिनारि सान, बेयाव फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। बर'हा मोनसे सिमां दंमोन। बे सिमाङानो जाबाय बड'लेण्ड। बे बड'लेण्डखौ जोङो दिनैसिमबो मोननो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै बनसुनि जगे, बनसुनि दारै जोङो दिनै बे कनफारेन्सखौ जों मोननो हादों। फैगौ दिनै 25 थारिख, 26 थारिख, 27 थारिख खालि ट्राइबेल जिनोखि कनक्लेभ, बेखौ जों मोननो हादों। दा बिनि दारै जोङो मोनसे सिमांखौ जोङो साक्सेसफुल खालामगोन होननानै जों मिजिंथिदों। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो, रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे बे जिनोखि प्रग्राम 27 थारिख प्रग्राम अपेन सेसनाव बयबो जाहाथे नुजाफैनो हायो, बेखौ जों खावलायथिबाय। आरो बयबो जाहाथे फैनानै जोंनि बनसुनि जि उद्देश्य, बे उद्देश्यखौ जों साक्सेसफुल खालामो। बेजों लोगोसे जोंनि जेनोखि प्रग्राम 25, 26, 27नि थाखाय जोङो जिखौ जों मावनांगौ दं पारमिसन, बे पारमिसनखौ जों गासैखौबो लाजोब्बाय। आरो डेलिगेट सेसनफोरनि थाखाय थानायनि जिखि जायगा, बिनि पारमिसनखौ जों लाबाय। आरो पाब्लिकफोरनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय जों रेडि जों खालामबाय। बेनिखायनो बयबो जाहाथे पाब्लिकफ्रा खुनु उनफिना जासे जाहाथे जोंनाव बयबो नुजाफैनो हायो, बिनि थाखाय जोङो आरसिनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। बनसु फरायसा आफादनि बे प्रग्रामनि गेजेरजों गेदेद खामानि जागोन होननानै सानो। खिन्थु रायजो राजाया फोथायनानै दं जे बनसु फरायसा आफादा थोद जे बर'नि मुभमेन्ट, बे मुभमेन्टआव गोबां बाहागो लानो एबा जोंनि बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय एबा बे बनसु फरायसा आफादा जे मोनसे डिभाइड आसाम 50-50 एबा जोंनि बड'लेण्डखौ फैगोन जे समफोराव जाफुंगोन एबा मिजिं खालामनानै दङ। अब्ला रायजोफोर, नोंथांमोना बे बनसु फरायसा आफादा जे मुभमेन्ट खालामगोन, बे मुभमेन्ट खालामनायाव नोंथांमोनहाबो जेनो बाहागो लादो आरो जोंनि जे बड'लेण्ड सिमां, बेयो जाफुंनाय बायदि। अब्ला रायजोफोर, बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा मा फोरमायनो?